대로살고 문카는 가 제블라 엉태니아는 삼신 자식은 Ayo नङा आं थैनो हाया आं थैबा बेहा दस्राजों आराम मालो गोजोन संसार जागोन आं मानो थैनो आंबोथ' मेरला हौवा मोनगोना बेखायनो सेंग्राफोर रावबो सिख्लानि थाखाय रावबो थैलायनो नाङा दे नों थैब्ला बियो मालाय गुबुनजों आलो गोजोनै संसार जागोन बेखायनो रावबो सिख्लायाबो सेंग्राफोरनि थाखाय थैनो नाङा आरो सिख्लाफोराबो सेंग्राफोरनि थाखाय थैनो नाङा सेंग्राफोराबो सिख्लाफोरनि थाखाय थैनो नाङा दे निजिनिसो लस जागोन मिथिबायना बाय बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां दे बाय बाय I love you